मुङा खावब्ला सिमां नुनानै लटारि लायोब्ला जाखायो होनना बिनि मुङा मेब्ला सिमांनिफ्राय बानायो बियो नाम्बार आरो बिनि मुङा लावदुम होयो बियो थिखिनि रां बुङोबो बेखौ मेनेजार दाउलाबो गेसेरा मा जाखो दिना अखाबो हाहांबो जादोंमोन सेस जागोनलै बाजाराव थांनांगौबा नैब्लासो फनसैला malah selengkapnya hatta menelesan everybody now hello membla sekarang nama dabe oh naik dasar sekadang semuanya parah jadinya sih nambar बानायसैलै जोंहा गोदान सिमां नुदोंमोन आं दिनै जाखाथारगोन बे लावदुमखौबो लेंनानै लाफादोलै जोंनाव बे मेनेजारखौ सानैजों दे आं जोंनाव नेगासिनो दं नोंसोर सानैखौ औ दे आं दा माहा थाङो औ दा लेंनानै लांफागोन औ दे होमबालाय दा फैदो दे औ जागोन औ दे होमबालाय आसुसला सिङावनो दङ Bebe, jirat ya ini. Apa kalungnya mbak bisa? Erin dong. Semangatnya malah mau bray, sih kan tadi sih nggak? Semangat? Sima pakai apa lo tadi kan? Kitu orang mesti tadi nggak? Waktu nama sih, udah berapa ya? Kena sungguh. Dia bilang masih sima aku gong lagi dengan, ublah sasis sekali butuh dan fangden. Oमफ्राय दिनानो दुफुं सिखांबाय आङो फाग्ला सिमां नुयोब्रा नोंनो मिनिदोंसो नोंस्रा दे नाम्बारा बानायदो माबा दे जाबायबा लायसै जाबाय ने Bisa sih, pakai lagi dulu deh. Ada pakai kita nih mending. Bisa sang dan nak ke, bisa kalau sih. Bisa kalau tak. Misna dan baru jai le, juran lawan jai ya. Oh, nih sih, dia berkecil. Deh, nambaran. 2, 4, 8, 9. Bisa banget. Bisa kan lau deh. Bisa kan lo. Mana terus? Berkecil tuh, tiga gem. Bisa. Boleh. Ada. Oh, ada. Bisa lah mana itu? Ayo deh maba, tap nih. Jakin nama, mas dari Jaki buat kiri beda, lima puluh mal nih selat pun apa dia? Jabai le, pala ber, ini bah. Jadi kacau kui.
फाग्ला बेखौनो सिरि थाबाय आरो जादोंखौनो आरो फिबायसोमोनलै आं नोंसोरखौ नायखादोंसो सेहेराफ्राबो नायलाय माबायदि दासो खुसि जादों फाग्ला बिदि होनो सोरबा होलायो नामा बिदि थौ दा मोनायाव पार्टि जाहैसैलाय थौ लावदुम आरो खावब्ला नोंथां आंनावहाय मोनसे बिराद मोजां आइडिया दंमोन खोनासंनो नामा आइडिया जालायखौरा बेथ' 10-20निल' टिकेट दानबाय थायोलै औ माथो जाखो नै जों खेबसेनो 1.5 लाखनि टिकेट दानबाथाय खेबसेनो माहाजोन जागोन मिथिबाय लायो खर'र जागोन बिदिनो जोङो खर'र जायोबा जोंनि सिख्लाफोर खारफागोन मानसिफोर खारफागोन मिथिबाय बुहुमनि माहाजोनसिन जागोन हिस्ट'रियाव लिरजानाय जागोन जों लानायनि फैसाखौ नोंफाबो होगोन नोंलाय माथो नोंनो दंखायो आं बहाय मोननांगोन बै दाखालि खोन्थादों फाग्ला बोसोराव फाग्ला बोदों नामा नोंसोर बेनाव थांनाय माने उखैनाय मोसानाव आदार होनायसो माथो होब्रा थुदो बेनाव लायसै जाम्बा दा होनबाय थालै नोंसोरो ज' जागोन ज' होगोनब्रा माथो जाखो माथो सिन्था सिमां नुना लानाय माथो जायाखैलै जोंना मिथिबाय औ माथो खमनि दानबाय थानोब्रा एबाराव खेबसेनो बुरजा दानसै साथामबो माहाजोन जागोनब्रा मिथिबाय नांबाथ' फैसाखौ हैफिनगोन ना जोंलाय थाइलेण्डआव थांगोन मोदोम नाजाहैगोन साननानै नायब्रा जों माहाजोन जाबा माबायदि जागोन आं हाबालै नों हाबोदोब्रा जों हाबनो हागोन ना Mana huni sepan? Tut burbuk sak. Oh, apa ini? Mamat, kobra. माबा सान जों मा जों बिलाय सारनो फैसा नांगौमोनलै फैसा मा मुं बिलाय माबा सार मेब्ला आच्छा मेब्ला सार आंनि मुङा मेब्ला नङा खेबसेल' मेब्ला आच्छा खेबसेल' मेब्ला नङा सार माने मेब्लाल' आं दस्रा सायाफ्राव मा थावरा सोबा जानाय जों फैसाखौथ' मोनगोन नाथाय माला होफिनगोन आरो बेसेबां नांगौ माबा सार 1.5 लाख मा एथ' बुरजा रां मानो नांगौ नोंसोरलाय एथ' बुरजा रां लांना होफैफिननो हायाबा जों साननैसोनि उनावनो फैफिनगोन सार लटारि लानानै फैफिनगोन जोंना टिकेट दानबाथाय जाखायोखा लाइफआव खनसेबो मिस्टेक थांखायाखै बा मोजांथ' होमबा नाथाय साननैसोनि उनाव होफैफिननो हायाबा नोंसोर मा खालामनो नों जा खालामनो गोसो खालामनो हागोन आरो सारा आंखौ मिथिखायोना सारनैनि मानसिखा आंनि मानसि मालानिफ्राय आंनि मानसिया नोंलाय सार दालाय नोंनि न' सेरजों थांलाय फैलाय खालामबाय थाया आंलाय मोनसे खोथा टिकेटखौ दानखांबा रिजार्भ खालामनासो नांफैनांगोन दै ज' जानानै नायगोन नंमारा नोंसिनि टिकेटआ नंगौब्रा नंगौ सानदों नामा सारालाय दे सार जोंनो फैसा मोनबा थाथ'खौमोन दे आंना बै बाक्सुनिफ्राय देर लानानै फै नों लायनो थां जागोन सार दे सार न' फैसा आरो रिजाल्टआ आं नायफैनांगोन दे होमबालाय थांनि सार दे होमबालाय टिकेटखौ गाबोन लानोसै दे आरो सिमाङाव हले नुबाबो दाबावखा बेफोरखौ सिला दा खालाम जोंहा माहाजोन जाखासिगोन फैसाखौ आंनि सायावसो मोनोलै फैसाया आं लागोन आखायाव होमबालाय टिकेटखौ लाबोलै जागोन ना जायाथाय दा बेलासियाव फैदो होनबा फाख्रा बोसोराव ज'रजानायसै नै फाख्रा फुजा जोंना माथो बायहेरायावसो जिरायना दं नै सफैबाय रिजाल्टआ होखो ना माखो होसिगोन सार दसे उनावनो सिन्था जादा सार एबाराव नांबाथाय नोंनोबो दानफागोन जोङो दे थाब नाय रिजाल्टआ माथो टाइमा जाबायबो फैदो नै माथो जायाखिसै मा
मा मिलायाखै जालायखै थगायलायबाय नामा नों? गैयालै नै थगायाखै नाङासै नंमारगौसो दाना मा जागौमोन? आमेरिका थाइलेण्डआव थांनायनि सिमाङा माथो सिमाङावनो थाबाय जालालै दाना आंना फैसाया बेनो नोंनि सिमाङा जोंखौ ओरैनो गाब्र' होबायना नोङो आथुलि नोङो जोंखौ थगायबाय ओइ नोंसोर मा बिदि एक्टिं नेबाखै नामा दा होगोन आं बिदिखौ माथो बिदि खालामग्रा नोंलाय जोंखौ ओरैनो लस खालामबाय नों जाहोना जाबाय दिनैथ' उन्दुनायाव सिमाङाव बिदोंमोन टिकेटखौनो लाबायमा गाबोन माबायदि लटारिया जागोन जोंथ' लटार लाना माहाजोन जासिगोन आमेरिकायाव थांनो मोनसिगोन बेरायहैनो मोनसिगोन फैसा बुरजा दांनो मोनसिगोन बिदिनो आं फैसानि लबावनो अखा थंब्लेट उन्दुनो हाखायाखै ओमफ्राय बै सिमांफ्रालाय आं नोंसोर सानैखौ रागा जोंजानो होननानैसो थगायदोंमोन जाबावदो दाना माहाजोन गंफा कार गंफा गारि ओइ एक्टिंआ बारा जाबाय नोंसिना आं मिन्थिया आंनो फैसाखौ दानो नांगौ होसोना हरसोसो सार जोंनो एसे सम होदो सम दे होबाय नोंसोर साननै होबावबायसो आङो साननैल' सार खमसे खम बोसोरनै होजायोना सार मा बोसोरनै 20 बोसोरखौनो होजायोना ए नोंसोर बिदिबावसो साननैबो होला माबो होला दा नांगौ फैसा ए मा होआ बेलाय नङाबा जों फैसाखौ थाइसेबो होलासो ए दा नोंसोर गोराबाव गैलालै जालालै साजोब्बाय साजोब्बाय दिनैनिफ्राय बेबायदि खामानिखौ मावनांलालै नोंनानो जायाखै जानला मोनला सिमां नुलाबायनाया